Praise the Lord, इसोरा बोरोथों दिनै जों मिथिगौ दिनैनि दिना स्वर्ग ग्रहण फोरबो जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरखौ लानानै मा होनो सोरगोआव थांनाय मोनसे दिन जायखौ ख्रीष्टनि फिसाफ्रा दिनै गोसोखाङो। दिनै जोंबो बे समाव हयथ' जों गिर्जा खालायनो हायाखैब्लाबो बोसोन फरायनानै इसोरनि महिमा खालायनो आं गोसो जादों। ओंखायनो बयबो गोसो होना खोनासंगोन। इसोरा बे स्वर्ग ग्रहणनि गेजेरजों आसाया बेनो जोंखौ बियो जोंजों लोगोसे फैनानै थाफैबाय आरो बेखौ जों गोसोखांनि माबायदि फैनानै थाफैनाय बै समाव बिनि फैनायनि दोहौ बिनि फैनायनि उतावला मोनसे रंजानाया मामोन बेखौ आं फरायनि आं फरायनि जिसु ख्रीष्टआ बोरै सोरगोआव लांखो जाखो बे पदफोरखौ जों गुबुन गुबुनावबो जों फरायाव मोननो हायो। माथिउ मार्कआव लिरबाय नायनानै थोनर जानो 1:9-11 नायबानो दिनै बे मोनसे पदआबो जोंखौ बुंदों गस्पेलाव। बिनि उनाव जिसुआ बिसोरखौ नोगोरनिफ्राय बेथानिसिम लिंखनलांदों आरो गावनि आखाइफोरखौ दिखांनानै बिसोरखौ बोर होदों। बिसोरखौ बोर होफुनायावनो बियो बिसोरनिफ्राय गोजान जालांदों आरो सोरगोआव लांजादों। बिसोरो बिखौ खुलुमबाय आरो रंजा बाजा जेरुजालेमाव थांफिनबाय आरो बिसोरो मन्दिराव इसोरखौ बाख्नाय थाबाय। Praise the Lord, इसोरा बोर होथों। बे मोनसे रंजानायनि दिनखाय दिनै जोंबो रंजाबाय। बै इसोरनि बोरा अरायसम लोगोसे थाथों इसोरनि जिउआ। आरो आं न'खौ फरायबावनि बे सेलाफोरखौ बुंफुबाय थानायावनो नायनाय थोनर जानाय 1:9 न'खौ बेखौ बुंनायनि उनाव बिसोरनि मोखाङावनो बियो सोरगोआव लांजादों आरो जोमै दाखासे बिसोरनिफ्राय बिखौ आन्दो खालामदों। बिसोरो नख्रांथिङै जिसुनि थांनायखौ नायहरबाय थानायावनो गुफुर हि गाननाय सानै मानसि बिसोरनि सिगाङाव गसंफैनानै होनदों, "ओ गालिलारि, नोंसोरो बेयाव गसंनानै मा नायदावबाय थादों? नोंसोरनिफ्राय सोरगोआव लांजानाय बे जिसुखौ जेरै नोंसोरो सोरगोआव थांनाय नुदों बेबायदिनो फैफिनगोन।" Praise the Lord, बेबायदिनो फैफिनगोन। बे संसाराव फैफिनबाय बियो। बै समाव बियो लांखोजादोंमोन। लांखोजानानै सानै आरफुआ नुजानानै बे मानसिफोरखौ होनदों सानसे फैफिनगोन होननानै। आरो दिनै बे फैफिना जोंजों लोगोसे दं। नाथाय जे गोसोखांदों जिसुआ सोरगोआव बोरै थांदों बै समाव। दिनैनि दिनखौ जोङो जिसु ख्रीष्ट गुड फ्राइडेखौ जेरै जोङो गोबां खोथा सावरायबोबाय जिसुनि सैनांनायनि बिसय आरो बे सैनांनायनि बिसय सावरायनायाव जों सिखांनायनि बिसय सावरायबाय माबायदि बे सिखांफिनदोंमोन सानथामनि उनाव। आरो सानथामनि उनाव सिखांफिनना बे 40 दिन हर 40 दिन सान सेलाफोरजों बैयाव बे दाबसे गुबुन गुबुन जायगाफ्राव बे नुजादों आरो सेलाफोरखौ फोरोंलांदों सोरगोनि बिसय आरो गोबां खोथाफोरखौ। बेनिखायनो फोरोंनायनि उनाव बे गावनि दिना जेब्ला जायो 40 दिन, जों मिथिगौ 40 दिना मोनसे इउनिक दिन जायखौ बाइबेलाव जों गोबां खोथा जों नुनो मोनदों। 40 दिननि उनाव मजेसआ टेन कामान्डमेन्टखौ लाबोनाय, 40 दिन अखा हानाय, 40 दिनाव जिसु ख्रीष्टआ थांनाय। बे मोनसे इउनिक माबा मोनसे इसोरनि मोनसे दिन आरो 40 दिना जों मोननो हायो। 40 दिन इलिजाना माया बेसेबा दावबायलांनानै बा मुलुगभुमिखौ दावबायलांनानै थांनाय बिनि सोमोन्दै जों मोननो हायो। जियानो जाथों जोङो बेबायदिनो जों मोननो हायो अनेक। नाथाय दिनैनि दिना जाबाय इसोरा जोंनि जिसु ख्रीष्ट इसोरा जायखौ जों इसोर होनो बे जिसुआ सोरगोआव लांखोजादों। बे बुहुमाव थैना सिखांफिननायनि उनावबो थैनानै थांखांफिननायनि उनाव 40 दिन हर 40 दिन सान थादों बे गावनि सेलाफोरजों नुजादों, रायलायदों, फोरोंदों, जादों आरामसे। बेनिखायनो इसोरनि बे गुप्त रावा मोनसे आसरित। आरो बे सानसे फैफिनगोन जोंखौ आसा होनना बुंदों। बेल' नङा, बे सानसे फैफिनगोन आरो बे फैफिनगोनखौ जों दिनै लामा नायना दं। सानसे फैफिनगोन। अके,
बे सानसे फैफिनगोन। गोथार जिउआव फैदों, नाथाय इसोरा बेनो मा होनो बियो बेबायदिनो फैफिनगोन होनना बुङो। बियो सानसे बेबायदिनो फैफिनगोन। जों मिथिगौ जिसु ख्रिस्टआ फैफिनगोन, मिथिबाय? फैफिनगोन दै, दा फैयाखै इयो, फैफिनगोन, मिथिबाय? बे रेपसाराव नङा, बे जाबाय आप टु मिलेनियाम पेरियडनि उनाव बे संसाराव गोथारफोरखौ लानानै रायजो खुंफैगोन, बे फैफिनगोन। अके, रेपसाराव जाबाय बियो जोमैयाव लागै जोमैनि रडजों फैगोन, जोमैयाव जों बेखौ लोगो हमगोन, मिथिबाय? जेरै बे थांदों सानसे बे फैफिनगोनाबा सेकेन्ड कामिं अफ जिजास, मिलेनियाम 1000 बोसोर खुंनायनि उनाव गावनि गोथार मानसिफोर सोरगोदूतफोरखौ लानानै बे बुहुमाव गरायजों फैगोन। बियो गरायजों, बयबो मानसिफ्रा बेखौ नुगोन। इसोरा बोरथों, बेखौ बुङो सेकेन्ड फैनाय। आरो सेथि फैनाय जाबाय जिसुआ जोनोम लाफैनाय। अके, गोबां सावरायनो गोनां दं, नाथाय ग्रोब ग्रोब सावरायलांगोन। आं बेखिनिखौनो स्वर्ग ग्रहणनि जास्ट एसे बुंनानै इसोरनि बोरा जों साफ्रोमजों थाथों होननानै बेखिनिखौनो आं बुंनाय जाबाय। आमेन, प्रेज गड।